हेलौ लोगोफोर, फैलायबाय गोदान भिडिअ खावब्लानो मोनसेबाव नै सफैलायबाय। नायलांदो भिडिअखौ, जोबोद इन्टारेस्ट आरोना। मैदेर फालोनि दावराव जागासिनो दं जोंनि साइडआवबो। माइ फोथारफ्राव गादो गोख्रै गोख्रै हानांदों, माइफोरखौ रोगानांदों फाटाफाट। भिडिअखौबो थाब बानायनो मोनलायलायाखै आरोना, गोबां लेट जादों भिडिअ बानायनायफोरावबो। समखौ बिराद होसोनो गोनां जादों आरोना, खस्थ' खालामनो गोनां जादों। लोगोसे मोनसे जाथाय भिडिअ नै नुदों, नोंथांमोननो आं दिन्थिगोन दायो। बालिसांसो ना मा होनदों बे जायगानि नामखौ, सासे मानसिया बे भिडिअआवहा। स' मैदेरा फुरा साफा खालामलांबाय आरोना। गया देरबायमोन, फिथाइ थायनोसैमोन आरोना। फिथाइ थायनोसैखौ साफा खालामलांदों आरो फिसा फिसा गाय गायखौसो गालांदों आरोना, जेबो खालामाखै। मानो होनबा हाथिया जेसांनो देरनाय नुयोना बेसांनो साफा खालामलांगोन आरोना। मोजां मोजां गिदिर गिदिरखौसो जायो आरोना मैदेरा, खारन बेयाव गयनि रसफोरखौ मोनजायो। जेरावनोखि मैदेर थायोना बे जायगायाव गय गायनाया हाथाराव नङा आरोना। गावनि मोदोमजों हुलिरनानै हुलिरनानै बोफ्लाय बोसि खालामनानै गेलेनानै फोजोबलांगोन मैदेरा। बेफोरबायदि खालामो आरोना, जे मैदेरफोरा थांफ्लाङोबा गय बारिफोराव थाङोब्ला। थ' बेबायदिनो जोबोद नस्थ' खालामदों आरोना गय बारिखौ। थ' बिगोमाया जोबोद दुखु मोनबाय, गाबनो गोनां जादों बिगोमाफोरा। माबायदि फुरा साफा प्लेन खालामलांदों आरो नाय नोंथांमोना नुगोन नै। नै सेसलै नै। होद मा ज्राव ज्राव बुंदों नै। आयै बिबार ओंखारजोब्बायमोनलै गोरलै गोरलैनो। सेस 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 खैदालसो बायखो आन्दाजाव। आयु बेबायदि मावलांबाय सेस। बेल' नङा नै आयु ओइसिम ओइ नै गिदिर गिदिरखौ सिफायजोब्बाय आरो ना। हाबाब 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 मा मावनाय मावलांखोलै इसोर। माबाफोर दाय मावदोंमोन नामा मालिकफ्रा? मानो जेसे अयनाय खालामलांखो? नै बेफोरो गायफिनबा थांगोन नामा? माथो रोदायनो गुनायसो। मायाबा मायाबा थांगोन ना गायबा? हाबाब हाबाब बल जोलांलायथारदों खोमालै ना आयौ। ओमफ्राय फिसा फिसाखौ दांबावाखै आरो ना, नै ओरैजायनो फिसा फिसाखौ जाबावाखै आरो। बिराद सैथान हाग्रा गेजेराव बारि खालामबाय बेबायदि जायो आरो नै। गोरलै गोरलैखौ गालांबाय सेस। मा आसाजों गायदोंमोन बेबा, मा सिमां नुदोंमोन। 4-5 बोसोरनि उनाव नै फिथाइ मोननोसै समावसो बिदि खालामलांजाबाय आरो। एसरलै मालिका गाबगोना गाबाखै ना गेदेर? गय मालिका गाबदों आरो ना, गय मालिका नायनानै। हाग्राखौ अयनायद्राय दोनोब्रा नोंसोरो। बे जोंनि बालिसां बियाबनि सिङाव थानाय बिमाजुलि हालामनि आरोना नै। अ बिदि फिसा फिसाखौ जानायबा एसे बिखा खामनाय नङामोन नै। आयौ फिथाइबो ओंखारबायमोन आरोना, थाइबायमोन नै। सरखारनिफ्राय माबाफोर मोनगोन ना मोनाब्रा? नस्थ' खालामो आरोना मैदेरफोरा गय बारियाव हाबोब्ला। नोंथांमोना नुबाय जानांगौ आरोना माबायदि फुरा प्लेन खालामलांखायो ना, बासिलांखाया ओरैबायदि डेन्जार मैदेर फैयोब्ला। थिग बेबायदिनो माइ दुब्लिफ्राबो जोंनिथिं ना, जोंनि खाथियावहा फुरा बेबायदिनो मैदेरजों फालोआ हाबफैबाय, फुरा माइ दुब्लिया साफा जालांखाबाय आरोना। बेबायदिनो जोबोद नस्थ' जाबाय आरोना माइ आबाद। बोसोरसेनि जानायखौ बेयावनो मोनजोबगोन बियो। दा इसेबां खस्थ' मावबाय, बोसोरसेनि मोनजानो गोनां माइआ जोब्बाय बेहाबो। दिनै बेहाबो गयखौ जोबोद खस्थ' खालामना गायबाय ना, 5 बोसोर 6 बोसोरानो जाबायमोन दाहालागै सेटेप आरो दायो ना मोननोसै समावसो सिलिंखार खालामजानाय बेबायदि दुखु मोनगोन आरोना। नोंसोर जायबाबो नोंबाबो आंबाबो दुखु मोनगोन आरोना बेबायदि जायोब्ला। स' नोंथांमोनाथ' मैदेरफोरखौ नुगासिनो, मैदेरफोरा माबायदि उदपात खालामगासिनो। दा जोंनि गामि खाथियावबो बेबायदिनो जादों आरोना जाथाय। माइ दुब्लियावहा माइखौ नेनो गोनां जायो मैदेरफोरनिफ्राय। दा मैदेरखौ नेदोंमोन जाबाय माइखौ हुंनानै दोननाय, माइखौ जाबनानै दोनो आरोना, दांग्रि खानानै जोंनियाहा दांग्रि खानानै जाबनानै दोनो रोगानानै, जे जायगायाव माइखौ नागोन बे जायगायाव आरोना। स' बे माइनि ना दांग्रिनि सायावनो उन्दुनानै दंमोन जाहैबाय मानसिया। जेब्ला मैदेर फालोआ फैनानै माइखौ बिथिंबो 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 बोथ्रोदनानै जाबाय, अब्ला मा खालामबावनो? स' गिनो गोनां जाबाय। मैदेराथ' माइखौ बोख्लायना जानानै बे मानसियाथ' गोलैबोबाथ' मैदेराथ' सेस खालामखागोनखा। नाथाय मा जाखोनो न'से खाथियावनो बिनि खाथियावनो गुबुनाव नेबाय थानाय मानसिया बेखौ नुहुरनानै ना बमफोर गावनानै। बमफोर गावला गावलि खालामनानै मैदेरखौ होना हरनो हाबायनो आरो। थ' मानसिनि जिउआबो बासिबाय, माइआथ' एसे नस्थ' जाखाबाय। बेबादि जाथाय जादों आरोना दायो मैदेरफोरजों जोंनि आबाद फोथारफोराव। बेखायनो बिराद हाब'धान आरोना, जेसेबां हायो गोख्रै आबादखौ बुथुमना लानो गोनां जादों आरो दायो ना। दै गारि एसे गोख्रै एसे गोख्रै। आइयै थाबायलै आङै। दा बुजालाबायगोन नोंथांमोना नुबाय जानांगौ आरोना गथ'फोरखौ माबायदि साजा होदों। गथ'फोरखौ साजा होनोबो नांगौ ना, साजाखौ बिमा बिफाया ओरैनो होआ, गावनि गथ'खौ मोजां खालामनो थाखाय होयो आरोना साजाखौ। थिग बेबायदिनो दिनै बिसोरबो गावनि गथ'फोरखौ गाज्रिजों थांदों नामा बेखौ साननानै सिगिदों ना, मोजां जाथों गाज्रियाव थाङा जाथों बेखौ साननानै सिगिनो गोनां जादों आरोना। स' जों नुनो मोनो आरोना दानि दिनाव गोबां गथ'फोरखौ हिनजावसायानो जा सेंग्रायानो जा गथ' हौवासायानो जा आरोना, दानि दिनाव मा बांसिन जानाय लोंनाय आरो सोबनाय ड्राग्स बाहायनाय बेफोरबायदि गोबां मा होनो गबबनानै गाज्रि लामाखौ आजावनानै लायो आरोना दानि सेंग्रा सिख्लाफोरा गोबाङानो। नाथाय बेफोरखौ बिमा बिफाया नोजोर होनांगौ। दिनै बिसोरो नोजोर होदों आरो मा जादों जायाखै बेखौ ना बिथांमोना नायबिजिरदों। थिग बेबायदिनो गावनि बिमा बिफाफोरा गावनि गथ'आ बहा थांदों थाङाखै नोजोर होनांगौ आरोना। बिनि उनाव गाज्रिब्ला गाज्रिनिफ्राय बेखौ रैखा खालामनो होबथानानै मोजांथिं लाबोनो नाजा, आरो मोजांखौ मावदोंब्लाथो मोजांखौनो फोरोंबाव बे गथ'फोरनो बेफोरबायदि आरोना। स' साजाखौथ' होखानांगोन गासिबो नोजोर होनायनि गेजेरजों आरोना। स' गथ'फोरखौ बेबायदि बुनाय साजा होनाया बियो गाज्रि गोसो लानानै बिमा बिफाया बेखौ होआ ना, अन्नायजोंसो बे गाज्रिनिफ्राय गावनि गथ'खौ बोखांनो थाखायसो होयो आरोना, बेफोरबायदि खालामनाय जायो गाइसमोन। लोगोफोर दायो भिडिअखौ फोजोबनोसै लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखौ कमेन्ट खालामनानै खोन्थादो आरोना, मोजां गाज्रि ना। लोगोसे चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो। नोंथांमोना सापर्ट खालामदों आंनि बे चेनेलखौ। गोबाङानो नायब्लाबो मालाबा समाव साबस्क्राइब खालामनो बावलाङो आरोना भिडिअखौ नायनानैनो। स' खावलायनाय थाबाय, सिगाङावनो भिडिअखौ नुदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लादो, बेनि उनाव नायलांदो आरोना नोंथांमोना, अन्नानै खावलायनाय थाबाय। थ' भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर, बाय।